चिरां जिल्लानि साहा थानाय बे माने रिपु रिजार्व जि माने फरेस्ट एरिया बे फरेस्ट एरियानि जि भारत भुटान माने जि सीमा बा बड'लेण्डनि जि मोनसे हार्डलेण्ड बे माने साहा थानाय जिखिनि हाग्रा ओनसोल दङ बेयाव सिगांनिफ्रायनो जोंनियाव माने गोबां रिपर्ट दङ जे बेयाव माने दंफां दाननाय हाग्रा एवस्रांनाय हाग्राखौ फोजोबस्रांनायनि खामानिया सोलिबाय थादों आरो मालाबा मालाबा बियो दावराव जायो मालाबा जेब्ला डिपार्टमेन्टआ स्ट्रिक्टलि नायो बियो बन्द जायो किन्तु बे खामानिया सिङाव सोलिबाय थानाय बाथ्राखौ जोङो गोबां समाव रिपर्ट मोनदों आरो थारैनो थांनाय सप्तायाव जों मिथिबाय जे बे हाग्रानिफ्राय आरोबाव माने गोबां माने खुन्दा माने ट्रेक्टराव जाबनानै लानानै थांदों बेखौ लानानै सोर हाग्राखौ दानदों सोर हाग्रा धंस खालामदों आरो आसोल माने सिखावा सोर बे बाथ्राखौ लानानै तर्क जुक्ति जानाय बेखौ जोङो नुनो मोनबाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि जिहेतु जोंहा बिबान दङ बे ओनसोलाव थानाय बर' फिसा बर' आइ आफाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि थांना थानायनि थाखाय हाग्रा ओनसोला जोंनि थाखाय गोनांथार आरो बेखौ इयुन जोलैनि थाखाय जों थिनानै गालांनांगोन दा 2006 सननि फरेस्ट राइट एक्ट बायदियै 2005नि 13 डिसेम्बरसिम जाय मानसिफ्रा हाग्रा ओनसोलाव दंमोन बिथांमोना लेन्ड एन्टाइटेलमेन्ट मोनगोन लेन्ड राइट मोनगोन बेयाव जोंहा क्लियार आरो बिनि थाखाय जों दाबि होगासिनो दङ किन्तु 2006 सननिफ्राय दासिम 2023 दिनै माने जोबनोसै बे समसिमबो दिनै जे हाग्रा एवस्रांनाया सोलिबाय थादों जि जायगायाव गसंनानै दङ बे जायगाखौ थांनाय बोसोरावसो जोंनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो चिरां जिल्लानि टिमा नायफैदोंमोन नायफैनानै नुदोंमोन बेयाव गासैबो दंफां लाइफां दंजोबोमोन माखासे हाग्रा दंफांखौ दाननाय जादोंमोन किन्तु दिनै जों नुबाय बेयाव हाग्रा एवस्रांनाय खेथि मावनाय बेयाव माने अर सुनानै माने फोजोंबाय थानाय बे थासारिफोरा मानो जादों बेथ' मोनसे इलिगेल एनक्रचमेन्ट आरो जोंनि बर' आइ आफा जायफोरा हा गैजायै जायफोरा लेन्डलेस बे मानसिफोरखौबो आं खावलायगोन जे नोंथांमोननि थाखाय सरकारा हा होनायनि थाखाय लेन्ड मेला बा नोङो माने बैसुमुथि मिशन खालामदों आरो जायफोर हा गैजाया जायफोर न' माने दैजों खुरखा जाबाय बारहुंखायाव सिलिंखार जाबाय बायदिसिना कारनाव लेन्डलेस जाबाय बिथांमोननि थाखाय बिटिआर सरकारा हा होगोन होनायनि खामानिखौ मावगासिनो दङ साननैसो माने सिगां आङो पर्बतजरायाव थांदों पर्बतजरानि रायजो राजाफोरा बुंदों जे इलिगेल एनक्रचमेन्टआ गुबुनारिनिया बारा जाबाय दा बेखायनो पर्बतजरायाव जुदि बर' मानसि हा गैजायै दङब्ला जों बेखौ बजबनो थाखाय रेडि दा बेबादि एसेबां मोनसे सुबिदा थासेयावबो मा कारनाव बबे कारनाव दिनैनि समावबो बे रिपु रिजार्व ओनसोलखौ एवस्रांनानै धंस खालामनायनि खामानिखौ मावदों दा बेखायनो चिरां जिल्ला एबसु माने टेन्डुवार दखरा एबसु सान्तिपुर इउनिट कमिटि मिरु आफादजों जयै नायनो फैदों सरजमिन तदन्त खालामनो फैदों फेक्ट फाइन्डिं खालामनो फैदों आसलते हाग्राखौ सोर दानदों मानो दानदों धंस खालामनायनि एजेन्डाया मा आरो बेयाव सोरनि माने षड़यन्त्रआ सोरनि कनस्पिरेसिया सोर सिखाव सोर माने दंफां सुरां माने खामानि मावग्राफ्रा दिनै मावगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्ट्रंलि जोङो बुंदों जे दंफां दाननाया बन्द जानांगौ हाग्रा एवस्रांनाया बन्द जानांगौ हाग्रायाव एनक्रच खालामनाया बन्द जानांगौ बेखौ कुनु कारनाव सैज्य खालामनाय जानाय नङा आरो बिनि थाखाय गोनां जायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा 500 जन भलन्टियार दोननानै बे हाग्रा ओनसोलखौ नेनायनि खामानिखौ जों मावनो बाध्य जागोन आरो बे जायगानिफ्राय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायदों जे फरेस्ट प्रटेक्शननि हाग्रा ओनसोलखौ प्रटेक्शन खालामनायनि खामानिखौ बिथांमोना स्ट्रंलि मावनांगौ कुनु कारनाव कम्प्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया कुनु कारनाव बेखौ माने नायनानै थानायनि बाथ्रा गैया आरो रायमना नेशनेल पार्कखौ प्रटेक्शननि सार्थआव जेरैबायदि माने नोङो वेस्ट बेंगल भुटान आरो आसाम आरो बड'लेण्ड बे माने सारि खिमाखौ नायनानै जेरैबायदि रायमना नेशनेल पार्क बे रिजार्व फरेस्टखौ घोषणा होदोंमोन दिनै मोनसे प्रटेक्शननि बेबस्थायाव थांबाय जों दाबि खालामो चिरां जिल्लानि नैबे रिपु रिजार्व फरेस्टखौबो रिपु नेशनेल पार्क हिसाबै माने सानजाहा मानास आरो सोनाबहा माने रायमना बे गोलाव ओनसोलखौ माने क'क्राझार आरो चिरां दाजाबनानै रिपु नेशनेल पार्क डिक्लेयार खालामनो थाखाय भारत सरकार आसाम सरकारनो जों दाबि दैखांबाय आरो बिनि थाखाय स्पेशल जों मेम'रेन्डाम बानायगोन कारन जिकुनु बिनिमयाव बे हाया प्रटेक्शन जानांगोन बे हाग्राया प्रटेक्शन जानांगोन आरो बेयाव सोरनिबा माने
दालाल खालामनाय सोरबा सुरां सिखारि सिखाव खावनानै दंफां दाननाय हाग्रा दंस' खालामनाय बे सोलिनाय नङा खारन जोंनि इयुन जोलैया थांना थानांगोन आरो थांना थानांगोन बा बेयावनो थांना थानांगोन आरो बे जायगाखौ बासायनांगोन हाग्राखौ दानजोबना लायोब्ला खरां जायोब्ला दैबाना जायोब्ला बारहुंखा फैयोब्ला आरो बेयाव माने हा खुरखानाय जायोब्ला जों बहा थांनानै थागोन जोंनि ओनसोलाव जुदि हाग्रा गैयाब्ला दिनै गुवाहाटिया पलिउसनजों थानो हायाखै दिल्लीया पलिउसनजों थानो हायाखै मोनसे समाव बे जायगाया मा जागोन बे माने बिनि जि माने वाटार लेभेल दिनै माने 20 फुट 30 फुटाव जों बेयाव दै मोना बिनि थाखाय 400 500 फुट बरिं खालामनांगोन सोरनियाव 10-20 लाख थाखा दङ जे बेयाव बरिं खालामनानै जों दै मोनलोंगोन बे बाथ्राफ्रा जोंनि थाखाय बिराद साननो गोनां दा बेखायनो जों खावलायदों दुखु मोनदों दिनै आंनि गोसोआ जोंनि एबसुनि गोसोआ दिनै गाबनो ओंखारदों जे बे जायगायाव फैनानै जों मा नुफैखो बे बाथ्राखौ जोङो 1995 आव नुदोंमोन 90 समाव नुदोंमोन बे थासारिया आलादामोन आन्दलन दङमोन माखासे परिबेस दङमोन बे समाव हाबबाय किन्तु दिनैबो जे बेबायदि जुदि हाग्राखौ फोजोबस्रांनाया जायोब्ला बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव हारिया जोबस्रांगोन साफा सानै जायफोरा हा माने एनक्ल'ज खालामनानै लादों बिथांमोननि जिउ थांना थानायनि थाखाय सरकारा बेबस्था लानांगोन आरो बिथांमोना बुंदों सरकारा बेबस्था लागोन किन्तु मानि थाखाय एनक्ल'जमेन्ट मानि थाखाय हाग्रा एवस्रांनाय बिनि सायाव बिटिआर सरकारा स्ट्रिक्ट नोजोर लाखिनांगौ आरो बेखौ जों खावलायबाय आरो बेयो जुदि स्टप जायाब्ला बिनि थाखाय जोङो गोजौ लेभेलसिम थांनो थाखाय बाध्य जागोन गोजोन्थों बेखौ लानानै बे खोथाखौ लानानै माखासे मानसिफोरा गावजों गाव सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे बिथाङासो होननानै फानलायगासिनो दङ बिनि सायाव सारा मा बुंगोन ना बेबायदि फानलायनानै जेबो मुलाम्फा गैया दायनिगिरिया सोर सिखावखौ सोर खालामदों दंफांखौ सोर दानदों हाग्राखौ सोर धंस' खालामदों बिनि थाखाय माने इन्डिपेन्डेन्ट माने आनबायासै मोनसे तदन्त इनकुवेरि जानांगोन मोजां इनकुवेरि जानांगोन मोजां इनकुवेरि जायाबा दायनिगिरिया ओंखारनाय नङा दा बेखायनो दिनै आं सोरखौबा बुंगोन सोरबाया आंखौ बुंगोन बेबायदि दाय होलायनानै बिनि खुनु सलुसन गैया दाय होलायनाया दाय होलायनायनि थांगोन हाग्राया धंस' जालांबाय थागोन दाय होलायग्राफोरा होलायबाय थागोन हाग्राया जोबस्रांगोन धंस' जायै जायै भुटान मोनहैगोन बिनि उनाव जोङो बबेयाव थांना थागोन दा जोंनो हाग्राखौ नांगौना नाङा कुइसना बेसो जोंनो बे ओनसोलखौ जोङो माने प्रटेक्सन खालामनांगौ ना नाङा जोंनि इयुन जोलैया थांना थानांगौ ना थानाङा बेयाव इयुन जोलैया दै मोनलोंनांगौ ना मोनलोंनाङा खरां जानांगौ नामा बेयाव हा खुरखानाय बेयाव माने द्रट जानांगौ नामा बा फ्लाड जानांगौ नामा बे कुइसनफ्रा जोंनि मोखाङाव दङ दा बेखायनो सोरबा साफा सानैनि सार्थनि थाखाय हाग्रा एवस्रांनाय हाग्रा दानस्रांनाय बे खामानिखौ जों लुबैया आरो जों बुंदों जे प्रटेक्सन जानांगोन नेसनेल पार्क घोषणा होयोब्ला बिनि फुल प्रटेक्सना जागोन बेयाव फरेस्टनि गासैबो माने सिकिउरिटि बा फर्सेस जिखिनि प्रटेक्सननि टिम दङ बिसोर थाफैगोन दा बिनि थाखाय बिटिआर सरकारा खामानि मावनांगोन प्रप'जेल हरनांगोन आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिखौ जोंबो खावलायगोन सरकारनिफ्रायबो खावलायनांगोन आरो भारत सरकारखौ नारसिननानै बेखिनिखौ आदाय खालामनांगौ नङाब्ला फैबाय थानाय बे 2 बोसोराव जिखिनि दङ 10 किल'मिटार दङ होननानै बुंदों बियो जोबनो थाखाय बारा गोबाव गैलिया आरो बियो जोबनांगौबा बर' हारिनि थांना थानायानो माने रैखाथि गैयै जागोन होननानैसो आं दिनै बुंनो नागिरो गोजोन्थों